मा सोलियो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि मानगोनां बिथांनि मोनसे जोबोद गिदिरथार मोनसे सिमां जे सारा भारताव जाहाथे जेरावबो दैनि मोनसे जाहाथे अभाब जाया आरो जायगा लानानै जायगा बे अमृत सरोवर बेखौ दै लोंनाय आबादाव दै जगायनाय बेजों लोगोसेयैनो जेराव दैनि आंखाल गैया बे ओनसोलफ्राव बे अमृत सरोवरनिफ्राय ना फिसिनाय बेजों लोगोसे बिनि सारिगिदिं बिफां गायनानै जोंनि एनभायरनमेन्टखौ थिग लाखिनाय बेजों लोगोसेयैनो समायना मोनसे ओनसोल खालामनाय आरो बेयाव फैनानै मानसिफ्रा मोनसे टुरिज्मनिबो मोनसे सेक्टर जानो हायो बियो बेफोरबायदि थांखिजों मोनसे अमृत सरोवरनि मोनसे थांखि लादोंमोन आरो बे अमृत सरोवरखौ दिनै नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानाव जोङो चिरां जिल्ला हिसाबै जोंहा गासै 75 गं जोङो जिल्लायाव मोनबोदों अमृत सरोवर बेनिनो काजलगांव साब डिभिजन थामहिनबा सिडली हिसाबै जोङो 37 गं बेबायदि अमृत सरोवर बानायनाय जागोन दिनैहाय थाइखाजरा डिसिसिनि सिङाव थाइखाजरा रेभिनिउ भिलेजाव बेखौ कमिउनिटि मोनसे फुख्रि हिसाबै बा अमृत सरोवर हिसाबै बेखौ फाउन्डेसन खालामनाय जादों आरो बे खामानिखौ आङो दिनै आंनि आखाइजों बेखेवनाय जाबाय आरो नैबे खामानिखौ जोङो नरेन्द्र मदि बिथांनि जोनोम सानाव बिथांनो मोनसे प्रेजेन्टेसन जों होनो सानदों आरो बे एखे थांखियैनो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामखौ भारतनि जौगासार मोनबा रायजोनि गेजेराव मोनसे बानायनो नागिरदों आरो बेनि गेजेरजों नैबे अमृत सरोवरनि गेजेरजों जिहेतु बेयाव रांखान्थिया मोनसे लोब्बा थागोन बे जिथु बानायनायाव 13 लाख रां खरसा खालामनानै बेखौ पिएनआरडि डिपार्टमेन्टनिफ्राय बानायनाय जागोन आरो बेखौ बानायखांनायनि उनाव बेनिफ्राय मोनसे रिटार्न नैबे गामि बा बे ओनसोला जाहाथे मोननो हायो ना फिसिनानै रेभिनिउ मोनसे आर्न खालामनो हायो जायजों जोंनि सारा नर्थ इस्टआव बा सारा आसामाव बे फुख्रिनि गेजेरजोंबो बा नैबे ओनसोलनि जि नांनाय जानाय आदारनियाव जेरै नानि गोनांथि जायो बेखौबो जाहाथे बिनिफ्राय प्रडाक्सन खालामनानै मोनसे रेभिनिउ आर्न खालामनो हायो आरो बेजों गोबां जोंनि लाइमोनफोरा बा बे गामि जे गामियाव बेखौ बानायनाय जादों थाइखाजरायाव बे गामियाबो जाहाथे रांखान्थि बिथिङाव इयुनाव बिथांमोननि न'खर सामलायनायजों लोगोसे इयुन जोलैखौ लेखा फोरोंनाय गेदेर गोलाव खालामनाय बे खामानियावबो जाहाथे हेफाजाब जायो आरो जोंनि बिटिआर सोरखार मानगोनां प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखाराबो बिनिफ्राय निस्सय जों आर्निं खालामनो जाहाथे हायो रेभिनिउ जाहाथे जोङो क्रिएट खालामनो हायो दा बेजों बे स्किमा गिदिरथार मोनसे थांखिनि गेजेरजों खालामनाय जादों मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ आं साबायखर जासिगोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर'खौ आं साबायखर जासिगोन जे दिनै चिरां जिल्ला बा जोंनि नैबे सिडली ब्लकनि सिङाव बेबायदि हाबाफारिखौ लानो थाखाय जोंनि मानगोनां बिडिअ'जों लोगोसे जोंनि गुबुन गुबुन अफिसार्सफोरखौ दिनै एखे लेटारियैनो बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लानो होनायाव आं जोबोरैनो गोजोननाय मोनदों मानोना बे आंनि समस्तिनि सिंनि मोनसे गामि आरो बेजों बबेबा मोनसे गामि बा ओनसोला जुदि जौगानाय फैयो बे जोंनि बिटिआर ओनसोलनि जौगानाय जागोन बबेबा मोनसे गामि बा ओनसोला रांखान्थि बिथिङाव बिथांमोनहा जुदि गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय जुदि जायो बे जोंनि बिटिआर बा आसाम बा भारतनिनो जागोन बेखायनो नैबे स्किमखौ जोंहा जोबोरैनो मोजाङैनो मावनांगौ दङ आरो बेखौ मावनानै इयुनाव जोङो मोनसे बिदिन्थि हिसाबै जोंहा लानांगौ मानोना जों नुदों जे पिएनआरडि डिपार्टमेन्टनिफ्रायनो जोंहा ब्लकआव जे शेयार फैयो डेभेलपमेन्ट ब्लकआव बिनि गेजेरजोंनो थांनाय बाराव 60 गं अंगनबादि सेन्टार बानायनाय जादोंमोन आरो जाय सेन्टारखौ आसामनि डिपार्टमेन्टेल मिनिस्टार मानगोनां रन्जित दास बिथाङा दाखालि क'क्राझार केबिनेट जायोबा फैनानै बे मडेलखौ नुफैनानै बिथाङा जोबोद गोमोनाय मोन्दों आरो बे एखे मडेलखौ नोङो बिथांनि डिपार्टमेन्टनि फैसानि गेजेरजोंनो जुदि बेबायदि मावनो हायोबा बिथाङा जेबो आइडिया गैयामोन निस्सय फैनानै गोमोनाय मोन्दों आरो बिथाङा बुंदों जे बे मडेलखौ जोङो बिटिआरनि बायजोआवबो लानानै थांनांगौ दा बे जोंनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव मोनसे मडेल जाबाय बियो मोनसे बिदिन्थि जाबाय बियो आरो दा नैबे अमृत सरोवरखौबो जों बेखौ बिदिन्थि महरै लानांगौ आं ओंखायनो गामिनि साफ्रोमखौ आं खावलायदों मानगोनां बिडिअ बिथांखौ खावलायदों जों जयैनो बेखौ मोनसे बयनिख्रुइ गुबुनफोरनिख्रुइ साबसिन
हामसिन मावनानै दिन्थिनांगौ आरो बेखौ जोङो मडेल हिसाबै लानांगौ। जेब्लानो साबसिन हामसिन मावनानै दिन्थिगोन अब्लानो बेयाव आरोबाव नोङो भारत सोरखारानो जा आसाम सोरखारानो जा जायखि एजेन्सियानो जायाथों मानो बिथांमोनहा फैनानै गोजोननाय मोनोबा आरोबाव बेबायदि एडिसनेल माखासे जोङो मोनदेरबावनो हायो नामा नैबे जिनिसखौ जोंहा नायनांगौ आरो बेखौ सिगाङाव दोननानैनो जों खामानिखौ निस्सय मावगोन आरो बिदिनो जाफुंसारगोन।